हेलौ लोगोफोर, नै आं दिनैहाय मोनसे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायदों दख'नानि बागै। गेजेर आगर लानाय दै, ओमफ्राय रुगुं आगर बिनि नायलांबाय थादो मा मा सफैदों। नै बियो जाथियावहाय गेजेर आगर लानाय। नै बिराद मोजां ख्रोम ख्रोमखा। नै आगराहाय बिदि खाथियाव देखायना होगोन आं। आरो बियो आगर गुबै प्लेन। आं बेखौहाय बेखेवबाय थाला, बयबो मिथिखायो माबायदि जायो आगर गुबै प्लेन बियो। ओमफ्राय नैबे गेजेराव आगर लानाय बेबो बे मोनसेल' फैदों गोमोनिया। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ओरैबायदि दाम बारिदों माइदि दख'नाया, लकेल दख'नाया। थ' आगोलनि दामावनो मोननो लुगैनाङा दे, मानो होनब्ला दाम खुन्दुङाबो दाम बारायबाय नालाय, ओंखायनो जोंबो एसे एसे बारायनांगौ जाबाय। ओमफ्राय बियो आगर गुबैयावहाय आगर लानाय, बियो गांसेल' पिस। नै जा मोजांखा, जा समायना। जायनो नांगौ थाब थाबैनो स्क्रिनशट लादो आरो आंखौ डिएम खालामहर, मेसेज खालामहर। ओमफ्राय नै बेखौ मा खालार होनगोनथाय, जि मोजांखा नै आगराबो। बे गेजेर लानाय दै, नै बे साइजखा नुदों। जाय नांगौ थाब थाब अर्डार खालामहर, बे गांसेल'। ओमफ्राय नैबे जिङाव आगर लानाय बेबो जाथि अरेन्ज। आयु, फिसालायाबो बिथिं गेलेगासिनो दङ नै। I have no more Korea. I have no more Korea. बैसागु जानोथ' बारा टाइम गैला, साननै सानथामल'सै गेजेराव। थाब थाबैनो अर्डार खालामदो, लांफैदो। आरो खाथिनिब्ला दखानाव फैनानै लांफै। आरो बेथ' ओरैबायदि मोजां नै, आयु जि मोजांखा नै, जि मोजां नुखादों मैस्था कालारनि बे। जि मोजां नै। ओमफ्राय आरो गोमोनि दङ जिङाव आगर, बेखेवबाय थाला। ओमफ्राय आगरखौल' नायनानै लादो। फसायदोंबा थाब थाबैनो अर्डार खालामदो। बेबो गेजेर आगर गोथांनि। बेबो जि मोजांखा, जि साइजखा नै बेबो।